기고 깨르깨르꾸리바 머리야 푸띠당들의 검사 너희는 닐래 호라 फैसा थाखा दं आंहाबो मोजां अबयसे फायबाय थानो मोनबा खोमथाथौ बेलेगखै नायब्लानि नायलायबावनि बरिया पार्कआव लाना फैदों नों खोमथा नों बायसा लोगो मोनालै खोमथा आं थानायाव मा टेनसन लादों नों राखें नोंनो गासैखौबो दिन्थिजोबो आं दिनै नों सिन्थाल' खालामनाङा मालायनि सायाव फुरथि खालामनो सुवाना नोंखो र' नोंखो दिनै गारनासो थांनाय जागोन नोंखो आं दखरा मा होनदो माबा खोनादों आं जेबो नङा राखें ओइ सेंग्राफोरा जोंखौ नाहरबाय थादों थ' बुखैबा थांलायनो थ' मोनसेयाव लागाबबाय थायो नामा सोरबा ओइजा थांलाय ओइ मोनसे थ' ओइ राखें बुखै थांदों इसासो फै अ इखिजासो थ' होनबाथ' थबनो हायलाय इमान नेचारेललै गुवाहाटियालाय गुवाहाटि सरखौ नुफेरथारामोन खोमथानि थाखाय सब जायगाखौनो नुजोब्बाय दाखालि एक'लेण्डआवल'सो नुवासै साला भुल खालामबाय आं खोमथादोनो थांबाय थानांसिगोनलै दखरा सोरनि फोरमायो दाखालि नोंथाङा एक'लेण्डआव नुदोंमोन ना आं जि बरिया दुगैदों बा थेवबो इन्टारेस्ट जादिया हारसिङै साला सुवाद नों बहा थैनायमोन हा जि बरियामोन दा दिनैबोथ' नों बेलेगावसो थांनो थाखाय लादोंमोन आंजों थाफाबा सब जायगाखौनो नुजोबगोन नोंखौ राखें बुजिबाय नायबाय थाल' था नोंनि माइन्ड नोंनि टेनसना फ्रि जाखागोन पुरा जि नेचारेल जायगायाव लाबोदों नोंखौ आरो लांबावगोनसो नोंखौ आं एबार शिलं लांगोन एबार आं बुजिबाय राखें थ' इजा थ'लाय राखें इजा थ'लाय बेबो मोनसे थाइसेयावनो थाबाय थाया मोनाबा हाखार जागोन दा न'आव थांनांगौ दा जि मोजां जाखालै राखें साला सुवादा बहा थाबोखो आंनिनो मन'आवनो फैफाबाय सुवादा सैसे जोलैयानो थिग नङा बेया खालि सिख्लाफोरनिल' धान्दा औ खोमथा नों बुखै मोनफैनाखै गैया दसेनो आं ओइ सुसो होनो थांदोंमोन आं हासुनो नोंनि खिथानो बावगारदों आं नों आरो दों फैबायना आंखौ गारनानै नों हासुनो थांदों ना नों सोरबा सिख्लाखौ नायनो थांदों राखें आंनो फैफाबा आखला मोजां लादों राखें ओइ बन्धु बिदि नङाब्रा दाबो आंनि हासुनायखौ नायनो थांबाथ' दाबो सिना नों मानो कन्टेक्ट सानोब्रा लोगो खदाय बन्धु मोनसे खोथा जागायाबो मोजां जरामोन आं बेखौसो नायखोमानो थांदो हांगो दाहामा मोनसे बिराद मोजां साफा सिख्ला दंसैब्रा पार्कआव बन्धु सासे लांजागौमोन नामा ओइ सुवार नोंथां जागासो नायनो लाबोदों नोंखौ हिन्जाव नायनो लायाखै सुवार थौ थांसै मोनाबाय खोमथा नों मा बुजिनो खासेया जाबाय गामिनि खासेया जाबाय टाउननि खानै लागोन आं